बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ एमसिएलए सायखं बसुमतारी उरुफे बि सावरायगोरानि बाख्नायथाव हाबा। एमसिएलए सायखं बसुमतारी बिथाङा चिरां जिल्लानि बामोनगाव गोजौ फरायसालिनि जेंनाखौ बोस्रांनो आखायाव लाबाय। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बामोनगाव गोजौ फरायसालिनि थिंफोरा थांनाय एप्रिल दाननि 16 खालार खालि गोबां सारअन्थाइ फैनायनि जाहोनाव गब्लांजोबना दंमोन आरो फरायसाफोरा फरायनायाव गोबां जेंनाजों भुगिनांनानै दंमोन। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बिथोन बादियै 13 नं सिडली बियाबनि एमसिएलए बि सावरायग्रा बिथाङा बे फरायसालिनि जेंनाखौ बोस्रांनो आखायाव लायो। हादरनाङै पेट्रल डिजेल आरो संग्रा सिलिन्डार गेसनि बेसेन बांनायनि जाउनाव सरासनस्रा सुबुंफोरा खाफाल हमनो गोनां जादोंमोन। नाथाय दायो सरकारनि फारसेनिफ्राय मोनसे गोजोनथाव रादाब फोसावनाय जादों। पेट्रला लिटारफ्रोमाव 9 रां 50 फैसा, डिजेला 7 रां आरो संग्रा सिलिन्डार गेसनि बेसेना 200 रां खमायगोन होनना मिथिनो मोननाय जादों। गेलेमु बिथिङाव बर' लाइमोनफोरा उन जानानै थायाखै। सासेनि उनाव सासे मेडेल देरहानो हानानै बर' हारिखौ गोग्गाहोगासिनो। बावैसो सान सिगां जालांनाय 10थि अल आसाम आमेटियर मुवाइ थाइ चेम्पियनशिपआव गुवाहाटीनि सासे बर' फिसा गेलेगिरिया सनानि मेडेल देरहानो हादों। बर'नि फिसा सनामालि बर'आ गोख्रों गेलेनानै जोबथा राउन्डआव सनानि मेडेल मोननो हानानै बर' हारिखौ गोग्गाहोदों। बर'नि फिसा सनामालि बर'आ मेडेल मोननो हानानै जोबोद गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे फैगौ समाव नेशनेल लेभेलाव आसामनि जानानै गोख्रों गेलेनो नाजागोन होनना फोरमायो। जानो गोनां बिटिसिनि कक्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय UPPLनि बिजाथिखौ दिनै दोलोआव फोसावगोन। UPPL दोलोनिफ्राय फैला जे बरगयारि, मन्टु बर', अनिप बसुमतारी आरो बिजु बर' कछारी बिथांमोन साब्रैबो टिकेट दाबिदार हिसाबै मोननो लुबैदों। नाथाय बिसोर साब्रैनि गेजेराव सोर सासेया टिकेट मोनगोन बियो दिनै 11 रिंगानि सिगांनो रोखा जागोन। बे खौरांखौ मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। दिनै फुंबिलिनि 11 रिंगानि सिगां मुसलपुरनि मावजि पार्कआव UPPL दोलोनिफ्राय कक्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि बिजाथिखौ फोसावनाय जागोन होननानै बुङो राकेश ब्रह्म बिथाङा। आथिखालाव टिकेट बिग्राफ्रा एबा मोननो लुबैग्राफ्रा गोबां दंमोनब्लाबो बिथांमोननि गेजेराव सोरबा सासेखौ फोसावबानो रावबो दुखु मोननायनाय नङा आरो दोलोनि मानदान्दाखौ लाखिनानै गासिबो मदद होलायगोन आरो जाय बिजाथिया दोलोनिफ्राय सायख'जागोन बिथाङा 30,000नि बांसिन भट मोननानै देरहानो हागोन होननानै फोरमायो राकेश ब्रह्म बिथाङा। ग्रेस मार्क मोननाय टेट बिजाथिफोरा साख्रि गोमानो हासिगौ। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया ग्रेस मार्कनि खाबुखौ होबथाबाय आरो आजावथावना नङा होनना फोसावो। बे फोसावनायनि उनाव टेट फोरोंगिरिफोरनि साख्रिया खैफोदनि लामायाव। मिथिनो मोननाय बादिब्ला आसामनि गासै सा 1381 ग्रेस मार्क मोननाय टेट फोरोंगिरिफोरनि मुङा साख्रिनिफ्राय दानजानो हासिगौ। बिजिरसालिया बे रायखौ होनायनि उनाव गोदानै ग्रेजुवेट फोरोंगिरिफोर थिसननाय हाबाफारिखौ दोनथ'बाय आरो साख्रियाव जयेन जानायनि काउन्सिलिंखौ थिखानाय गैयै समसिम दोनथ'नाय जाबाय। बुंथिनो गोनांदि ग्रेस मार्क मोननाय माखासे बिजाथिफोराबो ग्रेजुवेट फोरोंगिरि महरै थिसनथाइ मोननायनि उनाव साख्रि मावगासिनो दं। बेनिखायनो गोजौ बिजिरसालिया ग्रेस मार्कनि राहाया गनायजाथाव नङा होननानै फोसावो। नगावआव दुंहाव थासारि। नगाव जिल्लानि बटद्राबा पुलिसा मासे हांसो आरो 10,000 रां होयैनि थाखायनो शफिकुल इस्लाम मुंनि सासे सुबुंखौ बुथारनायनि अजद। बटद्राबा पुलिस थानायाव बुनानै बुथारनायनि अजद। रायजो राजाफोरा रागा जोंनानै पुलिसखौ गाग्लोबो। रायजो राजाफोरनि गाग्लोबनायाव सानै पुलिसा जखम जायो। पुलिसखौ गाग्लोबनायजों लोगोसे पुलिस थानाखौ बुफाय बुसि खालामो आरो अर सावनानै होयो। अर सावनायाव पुलिस थानाया खामनानै सेवहांगार जाजोबो। पुलिस थानायाव थानाय सियार टेबोल, लेखा बिलाइ, सिलाइ, बाइक, साइकेल गासिबो सेवहांगार जाजोबो। नगावनि एसपि लीना दले आरो नगाव पुलिसनि सिनियर अफिसियेला जाथायथिलियाव थांनानै बे गाग्लोबनाय जाथायनि 3 दायनिगिरिफोरखौ हमो। पुलिसनि आखायाव जिउ गोमानाय नखरा फोरमायनाय बादिब्ला पुलिसा शुक्रबार हराव न'निफ्राय हमनानै लाङो आरो उनाव पुलिसा शफिकुलखौ हगारनायनि मुङाव 10,000 रां आरो हांसो दाबि खालामो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।